लोगोफोर आलासिफोरा ओंखारजोब्बाय थांनो थांसिगोन दायो आनैया ओमफ्राय नै इयो बिमा बिमा बुरै जोंहानि आब' जायो ओमफ्राय ओइयो बाजैया अमृतनि बिमानै ओइयो बाजैया इयानि हौवानि बिब' ओमफ्राय इसोर जाय थांसिगोन ओमफ्राय नोंथांमोना अननानै जोंनि भिडिअखौ जोबनायसिम नायलांबाय थादो पिलपिलि नेगासिनो दङ ओइ साबो फैदो नालाय मोननै गामियाबो सानैबो मोननै गामियावनो ज' नालाय ज' थांहांदो खला माहाजोन अबे आलासिया खोमसि नुदों hey गाबगोन नोंसोर sama नोंसोर sama अबेबा गलाय अननोबो रोङा masih rangkan nilai आंखौ सुन होयोना नाथासो बामनांगौ जोंहा नै जयो आयु निलाय सोरियो हा नोंसोरलै नै बाबु फिसाखौ नायनो मानो ओइनै बाबु फिसाखौ दङ इयाव नाय आंखौ जनो होयो दाउख्रि आं जन फानेरा बिमाजों आं दखरा खालामना बानजायोब्रा इयो जा हरगोन आरो ना फैबाय नै फैसा होनायाबो रांखिनिसो होनबावो एसे मोजां ना आं लाखिनो नागिरबाय ओंखायनोथ' होआयो मोजांथार ना नै लोगोफोर अबेयावबा नै बेगा मोजांथार बर' मानसियालाय गथ'नो होनायखौ आंनिसो हाबा दसलै अ नोंनिया आलासि थांनो होनाया गावा जना दं इयो नोंहा थाङा नोंसो थाङा ओइ जावैसो एकदमबारे मोजाङै दोनै kawan abru pam được à đi ra cái bờ Putlase ani lại Alasi ayam phải thằng con này cái này á beli balai hôm thạ mandi ya silang lại lại gơi nhỉ lại hôm thạ ai đi với thằng ai thôi xe thang đa ai mà này bà không rõ là mới là thằng giúp nữa sẽ khăn mẹ khăn đừng khấn lại xin khăn nào ai đi đâu có thằng mày thả khăn khay ra xe đẹp khâu này nè Katiannya dia hai super bed. Ayo 15 aku deh. Nari menyu nari ulang balik. Nari men? Di luar lain mah bahasa kan dong mendeng nele. Nana ore mirai nane kana gelap kana. Nani apa sih nari men ya? Beres nane ore sita bane na. Ore mirai. Kan do apa kata? Ini sih nari dong. Apa sih? Alas थांखांनायनि नै जोंहानावसो दावराव जाजोबबाय नै आलासि थांखांनायनि
ओइनो जु दं ओइनो खासेया गय खावदो गावा सिखावा नैलाय गासिबो दंजोबो ओइनो हाय नैया सोरगोन हरखाबाय लारु नै दाउख्रियाबो दलरल' जना दं Kalau jabay aku makan. Alah, yang pasti kan kita kayak nabi. Asu tayo ba dulu ki mukhang ke hotel na ayo mangsya. May boslan jalan ni mania. जोंहा माइनावा दिनैयो 3 मास जाबाय मास मोनथाम फुरा जाबाय ना माइनाव जाबायना जाबायना माइनावा जोंहा देरलायबाय आयो आयो दे मिनि दे मिनि दे सना दे दाउख्रियायनो मानिबा सिन्था जादो Alasi. Đây chưa bóng à. Mobile của bạn thấy gì cô lo này cái này này. Kali ni gotofोर ना. ओमफ्राय नै जोंहा आलासिफोरा थांनानै गोदाव सोराव जाबाय ना दाउख्रि ओमफ्राय जोंहा बेरायनो थांसै माइनाव हासुलाना होनानै नै आं गस्लाबो दखनाबो सोलायजोबबाय ओमफ्राय आङो फुङाव दुगैलांदोंमोन गरम मोननानै दुगैफिनबाय नों दासो दुगैदों ना फुङाव दुगैलांनो दस्रा लांगौमोन हौवाखौमोन ना ओइ सानाव थांनो नागिरदों जोङो जोंहानि बाजै बाबान खोथा लांनिमोन आं थौ खोन्थालायलै दायो अबेथिं थांनाय आं इक्सासो माने इक्सा महराव थांनाय बायदिसो नुदों बाबुखौ गालांनानै ना खेला गेलेनायफोरा बांगालजों बर' नांदो फैसाबा बेसेबांनि मिथिया बल खेला गेलेग्राफोरा बांगालजों बर' फोथारावनो बेसेबा दखान होबा नांगोनदांहाय ओमफ्राय जोंहानि बेसादफोरखौबो बल गेलेग्राफोरखौ जों नायनो फैदो लामायाव सासे आयंखौ लोगो मोननानै थाथ'दो नै बा बल गेलेग्राफोरा दखान होबा नांगोनदांलै इयाव मालाय दखान होनांगौमोन दखान होबा बा बला मोखौ होफैदो लोगोफोर मालाय बिबौजों फिसौजों भलिबल गेलेनायखौ नाहरबाय दं नासोरां ओइ हाय हेल' ओइ ना बल गेलेग्राफोरा नायग्राफोरा खानैल' थांबाय दं आयौ धनेस मालाय आयौ बुजाबाय आयौ र' आङो सिखाव लामा खिथा थांनिहाय सिखाव लामा खिथा थांनो सिखाव लामा खिथा थांनि नै सरकारनि न' मोनदो बाजै लाहाबो नै इयाव दखान होयोमोन दायो होथ'ला सरकारनि न'आ जाबायना होसिगोन ओमफ्राय थांबाय दं नै मानसिया खिथा बहनबाय जोंहा आं सिखाव लामा खिथा फैबाय बाजै कि गर्छा र थ'निजों लोगो जादों आरो हमग्रायाबो नै लोगोफोर जोंहा गामि बेरायना फैफिनबाय मोनानायखाय सोरांबानो फैबाय आरो ना आंहाबो फरिखा दं दाउख्रिया फरिखा दङ नो समबारै जोबसिगोन बेरायबाय ना माइनाव बेरायबाय ओइनै खास मोनाबाय नै जोंहानि बोरमाया उइनो दाबा टनिया जोंखौ लानानै लांथ'लां दा लांफैसै बाबाया लोगोफोर दिनैनि भिडिअ होमबा बेखिनियानोल'मोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामहर कमेन्ट खालामहर आरो हागोबा साबस्क्राइब बाय बाय दे होननानै जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय